नावकाथा ओनसोलाव हरनि समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मागो पूर्णिमानि समावनो नालकाथा ओनसोलाव सिमब्रेफैदों अखा बारहुंखा। गोख्रों बारहुंखा फैनायजों गोबां न'फोरा सिलिंखार जानानै हालाय-हाफाय जानांदों भुगिनांनाय नखरफोरा। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशवरनि नावकाथा ओनसोलाव बारहुंखानि जाहोनाव गोबां नखर, फरायसालि, बिफां-लाइफांफोरा आबुङै खहा जालांदों। दिनैनि बे सिमब्रेफैनाय बारहुंखाजों नावकाथा ओनसोलनि 6-8 गामिफोराव गोबां नखरफोरा खहा जादों। बे समाव नावकाथा ओनसोलनि गोबां नखरफोरा बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारिजों लोगोसे गोबां सरकारि मावख'गिरिफ्रा खहा जानाय नखर थांनानै खौरां लानायजों गोबां खहा जानाय नखरफोरनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होगोनखौ फोरमायदों इएम रनेन्द्र नार्जारिया। बिराद दुखुनांथाव जादों। थांनाय हराव 10ता साराय 10तायाव बारहुंखाया फैदों आरो आंबो उन्दुना दंमोन। 2-3 मिनिट बारहुंखाया बारदों आरो ओरैबायदि बारदों माने बेबायदि बारहुंखा आङो गिबि नुदों। आरो बे बारहुंखाजों जाब्रांपारा, 1 नं सुवापुर, पश्चिम नावकाथा, सावाबारि, सिमलिबारि, जलटंपार, सरनिया सुपा आरो गोबां बिदिनो आंनि समस्थियाव बहुत खहा जादों। आरो बे खहा जानायनि थाखाय आङो दुखु फोरमायदों रायजोनि जानानै। आरो बे बारहुंखायाव दा आङो जि जायगायाव दंफैयो बेवहाय न'आनो एकदम माने थिंबो गैया, बेरा गैया, गासैखौबो माने सिफायजोबलांदों। बेयाव फैनानै आं गावनो दुखु फोरमायदों। आरो बे दुखुथिया न'खराव नुजाफैदों जोङो सार्कल अफिसार SDG बिथाङाबो आंजों दंफैयो आरो प्रशासननि दायित्व थानाय DC आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। बिथांमोना माने हरखाबैनो दा दायित्व होदों मण्डल आरो गांबुराफोरखौ जाय न'खरफ्राव न'आ बायजोबदों, सोरनिबा आधा बायदों, बेफोरखौ सार्भे खालामनो जिहेतु खालामनो अर्डार होदों। आरो जोंहा सरकारनि गाइडलाइन मथे गासिबो न'आ बायजोबनाया बे 1,20,000 सरकारनि आर्थिक अनुदान मोनगोन। आरो बिदिनो आधा सोरनिबा थिं उरायना लांदों, न'आ आधा बायदों। बे दुखुथिया न'खरनि थाखायबो सरकारनि मोनसे अनसुंथाइ होनाय जागोन आरो बे जे क्राइटेरिया हिसाबै मोनगोन। आरो आङो बे दुखुनि खोथाखौ जोंनि DTR प्रधान DTRनि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनोबो जानायदों। साराबो आंखौ बिथोन होदों आरो गासिबो दुखुथिया न'खराव थांनानै जे हायो माने खबर लानो थिनदों। बे हिसाबै आं दा फैदों। फैनानै नुफैबाय बे न'फ्रा गोबां गामि न'फ्रा माने बायजोबनाय। आरो SDC बिथांखौबो लेंहरदोंमोन, एखे लोगोजों फैनानै दा गामि बिदिनो सार्भे खालामनाय जादों। आरो दुखुनि समाव बेखौनो आं फोरमायदों जे हायो जोंनि सरकारनि दायित्व हिसाबै दा गाइडलाइन मथे जों न' बायजोबनाय बे सुबुंनो जि सरकारनि माने सहाय मोनगोन बेखौ जोङो थाबनो मावना होनो थाखाय आङो SDC बिथांमोनखौ आङो जानायदों। आरो बिथांमोना थाबनो खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लादों। आरो दिनैनि बे फैनानै जे दुखुथिया न'खराव फैनानै आंबो दुखु फोरमायदों। आरो जाहाथे बेबादि दुखुआ आरो बारहुंखाया जाहाथे आरो बारा रायजोनि बेबायदि दुखुखौ आरो लाबोआ, इसोरनि सेराव आं आर'ज बिदों। नोंथांनि बिबाबाव दायो मोनबेसे गामिया खहा जादों आरो गंबेसे न'खरा खहा जादों? दा न'नि खोथाखौथ' दा मण्डलफोरनो सार्भेनि थाखाय दायित्व होनाय जादों। आरो बिथांमोना दा अलरेडि सार्भे खालामगासिनो दं, रिपर्टआ फैजोबाखै। माने मोनफ्रोमबो सुपा माने गामियाव मण्डलफ्रा बेलेग दायित्व दङ हिसाबै आंनि समस्थियाव जेखिजाया मण्डल गोलैयो बारहुंखाजों खहा जानाय बे गामियाव आङो सार्भे खालामनो मण्डलफोरखौ दैथायहरदों। बिथांमोना खम समायनि गेजेराव रिपर्टखौ होगोन, बिनि उनावसो आं बुंनो हागोन। मैयानि जिथु बारहुंखा फैबाय, बे बारहुंखानि जाहोनाव जोंना बे सुक्लाय सेरफां ओनसोलनि जिथु मोनसे भिसिटि सकपुर भिसिटि ओनसोल, बे सकपुर ओनसोलाव बांसिनै जोंहा खहा जादों। जेरै दा जों नुनायावथ' नै पार्कआवथ' गोबांखिनि खहा जाबाय। जोंहा जिथु बिबार बारा जों जिथु समायना दंमोन दिनै
समायना जायनि थाखाय जों मानसिया फैयोमोन बे जायगायाव बांसिन प्राय भागावनो जोंना गेजेराव दङ खिन्थु लामानि जिथु लामा साइडआव जोंना प्राय दंफां गोलैनायनि जाहोनाव बारहुंखानि जाहोनाव गोबां खहा जाबाय आरो बे ओनसोलावबो गोबां न'फ्रा सोरनाबा उरायलांबाय सोरनाबा गय दंफां बायबाय गोबां बेबायदिनो बायदिसिना खहा जालांदों लाखनि अधिकसायाव जोंहा खहा जादों माने खायसेना उन्दुबाय थानायावनो न'आ बोख्रांजाबाय बे बारहुंखानि जाहोनाव बेबायदि गोबां खहा जालांबाय आरो सुख्लाय ओनसोलनि मा गामिया खहा जादों बेबायदि दा जों मिथिनाय हिसाबै जोंनाव सुख्लाय जिथु मेन पार्क एरियाथिं थानाय बिथिं ओमफ्राय जाब्रांपारा गामि बेटागाव ओनसोल बेबायदि 1 नं सुवागपुर बेबायदि गासै जायगायावनो गोबांखिनि खहा जादों गोबां दङ न'फ्रा बायलांदों थिंफोरा उरायलांदों स्कुल बायदों स्कुलाव दंफां गोलैसिननानै बेबायदि गोबांखिनि खहा जालांदों आरो बेबायदि दायो जोङो बे जोहोलावफुरि पार्कआव नुनो मोन्दों गोबां दंफां लाइफां बायदों बेसेबांसो लाख थाखानि खहा जादों जों बेखौ लाखनि सायावनो थांगोन मानोना जिखिनि जों जिथु बिबार सिबार बे गायो बेफोर बिबारा बाहेरनिफ्राय लाबोनाय जायो बैफोर बिबारनि सायाव बेफोर दंफां गोलैसिननायनि जाहोनाव गोबां बे नेचारेल माबायाव गोलैनायनि थाखाय गोबां खहा जालांदों आरो सरकारनि मानसिफोर नायनो फैदों बेबायदि फैदों फैनाया दा बिजिरदों दा बुस्थुआ जाबाय बे जाबाय नेचारेल बुस्थु बेखौ मा बुंनो बारदै सिख्ला जिथु जों बैसागुआवसो नुयोमोन खिन्थु एबार बैसागुनि सिगाङावनो फैबाय बेखौ जोंबो हमस्लाबनो हायासै जागायजेननो सानबाय आरो बेबायदि